नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नाय दिनै मोनसे टपिकनि सायाव डिसकास खालामगोन। बे टपिकआनो जाहैबाय बिटिआर एकर्ड एबा डिफेन बर'आ मैया दाखालि बुंदों माने बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया मा गैया बेफोरबायदि खोथा बुंदों। सिगांबा माने हाग्रामाखौ बिसोर ओरैबायदि बखिनो हमबाय जोलैनि हांगार माबा माबि एभ्रिथिं बेफोरबायदि बखिनो हमबाय। नाथाय दिनैनि दिनाव नोंसिनि क्राइटेरिया एन्ड पलिसियाबो बबाव थांखो? बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि दङ ना बिसोर कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थाबाय। बाटफोर दिनै मानो क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै दिनै बुंखो? इन्डिया गभर्नमेन्ट एन्ड आसाम गभर्नमेन्टआव जेबो माने क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया, बड'लेण्ड होनो हानाय सेपारेट स्टेट होननानै जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंबाय। बाट दिनैनि दिनाव आबसुनि दैदेनगिरि प्रमद बर'आनो जा डिफेन बर'आ सिगां बुंदोंमोन क्राइटेरिया दङ बड'लेण्ड मोननायनि, जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जिराया होननानै बिथांमोना गोबां प्रमिस लादोंमोन। रायजो राजाफोर माने कमिटमेन्ट होदोंमोन रायजो राजाफोरनो। दिनै रायजो राजाखौ गोथां गोब्राब माने थगायबाय। बिथांमोना माब्लाबा बुङो बड'लेण्ड मोनबाय आरो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुङो, आरो माब्लाबा बुङो माने बिटिआर मोनबाय होननानै बुङो। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोनाव दिनै गन्थङाव दै हाबदों। आसलते बिटिआरआ मा बुस्थु, बिटिआर एकर्डआ मा बुस्थु बिथांमोना दिनैसो हमनो हादों। माने स्टाडि खालामनानै नायदों बिथांमोना, दिनैसो रिसार्च खालामनानै हमदांनो हादों बिटिआर एकर्डआ मा बुस्थु गमामायैनो। दिनै बिथांमोना माब्लाबा बुङो माने बड'लेण्डनि जि सिमां बे सिमांखौ माने फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन लिरनानै दोनथ'दोंसो जाहैबाय, माने सोमावसारफिनगोन। मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव बिथांमोना आफ्टार पिस एकर्ड खालामखांनायनि उनाव बिटिआरआ आसलते मा बुस्थु दिनैसो बिथांमोना हमनानै मोनदों। रायजो राजाखौ थगायनो नागिरगासिनो ओरै दोंलाय ओरै बुंगासिनो दङ। माने दिनै बिटिआर एकर्डआ मा बुस्थु दिनैसो हमदांनो हादों नालाय, बुजिदों। दिनैनि दिनाव बिथांमोना लाजिनांगौ। माने गाबोन बुङो समफोर बुङो बड'लेण्ड मोनबाय, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दङ। सिगांथ' नोंसोर बुंदोंमोन ना बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दङ होननानै मुभमेन्ट खालामबाय थाबाय। नोंसोर गेजेर ससेयाव मानोथो बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव माने बिटिआर एकर्ड खालामखांबाय नोंसोरो, खालामखांनायनि उनाव बिदिनो 6 मान्थ बा 5 मान्थनि गेजेराव बुंबाय बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया जाहैबाय। देयर इज नो क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट। अब्ला नोंसोरलाय मानोथो बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामामोन? नोंसोरो लेखा गोरों मानसि, इसिबां माने एक्सपिरियेन्स गोनां मानसि, कनसेप्ट गोनां मानसि, माने सेन्सिबोल, नोंसोरनि गोसोआ ओरैबायदि माबा मोनसे कनसेप्ट गोनां मानसि, नोंसोरो ओरैबायदि माने ब्रेनि मानसि, एक्सिलेन्सि मानसि। दिनैनि दिनाव क्राइटेरिया पलिसिया गैया होननानै मोनथिखाना नोंसोर माथो मुभमेन्ट खालामखो? बिथाङा दि जेब्ला 100 माखासे जाम्बा जाम्बा मानसिफोर दङ दिनैनि दिनाव बुजिया 110 बड'लेण्ड मोना होननानै बुंनायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि मोनदों। नाथाय दिनैनि दिनाव नोंसिनि 120 सालाय फोरोथो बड'लेण्ड मोननायनि 120% बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दङ। मा लाजियाखै नामा? दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दं, दसेनो क्राइटेरिया दं, दसेनो क्राइटेरिया गैया होननानै बुङो। मा खोथा बुंदों? आरो दसेनो बुङो बड'लेण्डखौ दोनथ'दोंसो, आरो दसेनो बुङो माने बड'लेण्ड मोनाखैब्लाबो बड'लेण्डनिफ्राय देरसिन बिटिआर रिजन मोनबाय माबा माबि। दिनै जुदा गाबोन जुदा। बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ ओरै मस्रायगासिनो दं, फिदिंगासिनो दं। रायजो राजाफोर सांग्रां जा। दिनैनि दिनाव बिथांमोननि गोदै रावाव माने गोजावनो नाङा। बिथांमोना जेब्लासिम इउपिपिएल सरकार थागोन अब्लासिम माने बड'लेण्डखौ सोमावसारनाय नङा होननानै बिथांमोना बुंनायसो जादों। माने जेब्ला इउपिपिएल सरकारा 0-0 जागोन अब्लासो एगेन बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामफिनगोन होननाय जादों। बियो रोखा। जेब्लासिम इउपिपिएल सरकार थागोन अब्लासिम बड'लेण्ड मुभमेन्ट खालामा। क्राइटेरिया दङ लोगोफोर बा रायजोफोर खालामफिननांसिगौ होननाय खोथाखौ नोंसोर खोनानो मोनगोन। जेब्लासिम इउपिपिएल सरकार थागोन अब्लासिम नोंसोर खोनानाय नङा दै रायजो राजाफोर, गोसोआव ला। बिथांमोना माखासे डिफेन बर'आ बुंदों माने बड'लेण्डखौ दोनथ'दोंसो जाहैदों। बड'लेण्डनि जि माबामोन आरोना मुभमेन्टमोन बेखौ दोनथ'दोंसो होननानै बुंदों। बाट दिनैनि दिनाव माने डिफेन बर'आ आमोखाया बुंदों बड'लेण्डखौ फ्रेश रिभलिउसन खालामहैफिननांगौ होननानै बुंदों। बाट बिथाङा बुंबाय मालाबा बुङो माने बड'लेण्ड मोननायनि देयर इज नो क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बुङो, आरो मालाबा बुङो क्राइटेरिया दं, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि दं होननानै बुङो। बाट माब्लाबा आफ्टार साम टाइम्स बिथाङा बुङो जोंनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एन्ड इन्डिया गभर्नमेन्टआव जेबो पलिसि एन्ड माबा गैया होननानै बुङो, माने कन्डिसन गैया होननानै बुङो। बड'लेण्ड मोननायनि पलिसि एन्ड क्राइटेरिया होननानै गैया होननानै बुङो। दिनैनि दिनाव माबोरै बुंनो हाबावगौ? बिथांमोना बड'लेण्डखौ दोनथ'दोंसो। बिथांमोना आसलते बिटिआरखौ मुभमेन्ट खालामदोंमोन ना, बिटिआरनि थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन ना बले सेपारेट स्टेट माने बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन? दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा कनफिउस जानानै दङ। रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। बिथांमोना दिनै गावसिनि दायखौ बारग'जानो लुबैनानै दिनै बिथांमोनहा बड'लेण्ड सिमां दंमोन, बे सिमांखौ दिनै बिथांमोना डिस्ट्रय खालामबाय, फोजोबस्रांबाय। नाथाय बिथांमोना दिनै गावसिनि दाय दसखौ गजानो गिनानै बड'लेण्डखौ दोनथ'बोदोंसो दिल्लीयाव एबा एभ्रिथिं बेफोरबायदि खोथाखौ दिनै बुंगासिनो दं रायजो राजाफोर। बेखार खोथा। आरो दिनैनि दिनाव बिथांमोना माने बिटिआरखौ
बिटिआरनि जि दफा एबा क्लजफोर दं माने 50% इमप्लिमेन्टेड जाबाय होननानै बुंदों बाट दिनैनि दिनाव इमप्लिमेन्टेड जादोंबा बबे जिल्लाया मा जादों अबाव मा जादों जायाखै दिनै रायजो राजाफ्रा कनफिउज जादों ना आउट अफ बिटिसि आउट अफ इन्डिया भुटान बांलादेश चाइनाफ्रावसो बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामहैबाय नामा रायजो राजाफोर